Hai YouTube, berdoa sekarang boleh mengenal apa? Kamu tahu poin ada game di mana? Dan baik kita sering kita wes sebelum fana. Nanti first of all, game di mana baik diku sur lingu bra. Stage pro gak khla bai sur मिथिनानैबो माने मेगन खाना बायदि सोर थिखाङोब्रा बेफोरबायदि मानसिखौना पुरा टटेलि बेन खालामस्रानांगौ कालचारेलनि खोथायाव होन बेखौहाय जेनेबा एक्ट्रेस होनानै बरायोना स्टेजफ्राव गाखोयो मा घन्टा स्पिच होयो बेलाय मा मोजां स्पिच होगोन बेलाय मा इन्सपिरेसन होगोन बेलाय फ्लेक्सिंनि अनगा बे दुगि जाम्बि खालामनायनि अनगा मा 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 फोरोंगोन बेलाय पाब्लिकफ्राखौथ' मा होनबावनोब्रा एटलिस्ट बेखौथ' डिमान्ड खालामना बेखौहाय बेन खालामस्रानांगौ आंनि डिमान्डा बेखा आरो आं बयखौबो होनो जाय जाय इउटुबार्सफोर दं बेखौ नोंसोरो बेन खालामनांगौ गेम्स बायदि मानसिखौ माने बेन खालामस्रानांगौ बे कालचारेलफ्राव थांनाय मानायफोरखौ बेन खालामहोनांगौ बेखौ माने जेनेबा थांनायाथ' जेबो नङा थांनो हायो एसे जेनेबा जेरै जोंबो नायहोखायोना जेनेबा माने बेखौहाय रेसपेक्ट बिराद गिदिर मानसि बायदि रेसपेक्ट खालामनाङा बेखौसो लुबैया बरायनाङा बेबायदि मानसिखौ मा मोजां फोरोंगोन सानो आं बेबायदि गेम्स बायदि मानसिया मा मोजां फोरोंगोन टक्सिसिटिखौ सापर्ट खालामो गाज्रिखौ सापर्ट खालामो गाज्रिखौ प्रमोट खालामो हिन्जाव गोनां हौवाफोरखौथ' आं रायलायनो गोसो गैया बेफोरखौ आं जेबो रायलायनो गोसो गैया मानोबा आं एफा डिपलि मिथिया जास्ट खोनादोंल'सो आं दासिमबो बेखौ आं जेबो होननो गोसो गैया आंनि पार्सपेक्टिभबो गैया बेखौ बुंनो अके प्लिज आं बयखौबो रिकुवेस्ट खालामो बे खोथाखौ नोंसोरबो सान बेफोरबायदि मानसिना गाज्रि आखुथाय मानसि केरेक्टारलेस मानसिया स्टेजफोराव गाखोनानै बराय जायोबा मोजां जागोन ना बिदि मानसिखौ बेन खालामस्रानांगौ टटेलि माने बेन कालचारफ्राव बराय जानाय अबेबा मान होजानाय माने जेनेबा आर'नाइ सारनाइ होजानानै बेखौहाय रेसपेक्ट खालामनाय बेन खालामनांगौ बिदिखौ बड' एस'सियेसननिफ्रायनो बेन खालामनांगौ बेबायदि मानसिखौ सोर बायदिया बेखौ बरायमारो सानो आं नुनानैबो नुखानानैबो फार्स्ट अफ अल नाय सिगांनि खोथायावहाय नोंखौहाय सिम्पेथि कार्ड गेलेबाय ना बिराद गाबफ्लाबाय सिम्पेथि कार्ड गेलेनानै नोङो भिउ साबसक्राइबार्स मोनबाय बाट दानि समावथ' नोङो फार्स्टआव ना हायो दै सिम्पेथि कार्ड खनसे गेलेनायावहाय ट्रिकआ गेलेजायो सेकेन्ड टाइम गेलेबा पाब्लिकफ्रा मिथिखायो कि बेबो आरोबाव ट्राइ खालामबावगोन नामा सिम्पेथि कार्ड गेलेनो स' प्लिज दिस टाइम आं दा रोंखायो लाइक हेड मोनखाबाय नोङो एन्ड हेड मोनबाय थाखासिनो एन्ड वान थिं आं मेइन स्ट्रिमाव थांदों होनना खोनादों आं बारा थाल लाया नोंनि खोथाखौ स्टिल माने जेनेबा एक्सट्रा इउटुबारनि आपडेटफोर मालाबाफोर गोबावजों नायो गोबावजों नायो स' बेयावहाय नुदोंमोन कि लाइक 10K साबसक्राइबार मोनबाय इन मेइन स्ट्रिम अरे यार गेमस्ट्रि नों दायो बेयावनो कन्ट्रल खालामनो हायाखै कमेन्ट अफ खालामगुलायनाय जादों जेब्ला नों मेइन स्ट्रिमाव थांबायना जेब्ला नोंनि बे रियेल फेसखौ नुबायना बेफोर गाज्रि गाज्रि भिडिअसफोरखौ नुबायना नोंखौ डिएम खालामनानै थ्रेट्सफोर होगोन थ्रेट आई थिंक यू नो व्हाट इज थ्रेट राइट गाज्रि गाज्रि नाम बुंगोन नोंखौ ट्रल खालामजागोन दायोथ' मा डिएम खालामनानै नोंखौहाय ट्रल खालामनो जागोन जास्ट कमेन्टल'सो खालामो फेसबुकाव होन इउटुबाव होन कमेन्ट खालामो बाट जेब्ला नों मेइन स्ट्रिमाव थांनानै नों बिदिखौ नोंनि रियेलिटिखौ नुबायना बेयावहाय नोंखौ ट्रलखा अल इन्डिया मिथिजोबगोन नोंनि जेनेबा नोंनि गाज्रिखौ आखुथायखौ मिथिजोबगोन आं लास्टलि होननो लुबैयो कि लाइक प्लिज जाय बड' एस'सियेसनफ्राव दं प्रेसिडेन्ट जा माबाफोर जा जिखुनु जा कन्डाक्ट खालामग्राफोर नेभार एभार ब्रिं दिस गेमस्रि बेखौहाय लाबोनाङा लाबोस्राना इनभाइटबो खालामनाङा बेखार मानसिफोरखौ मोजांफोर दंब्रा मोजां दं माथो बिसोरखौ इनभाइट खालामनाङा नाव खालामदो गितास्रिनि खोथायाव अके स' बिराद मानसिफोरा बेखौबो हेट खालामनो खोनादों बिनि एप'ल'जि भिडिअ नायदोंमोन आं आरो बेवहाय आं बुजिदों खोथाखौ लाइक सासे सिंगार अके गितास्रिया सिस्टारा सासे सिंगार स' फर द्याट रिजन माने मा जायो लाइक गेमस्रिनाबो प्रडाक्सन हाउस दं जिडि प्रडाक्सन हाउस दं राइट स' बेयावहाय माने बे सासे सिंगार खाय माने मा थिग थांदोंबो जानो हागौ बेजोंहाय एबा माबाफोर कन्ट्रेक्टसफोर दंमोन खोमा सानैनि गेजेरावहाय राइट स' बेखौ हेट खालामनानै जेबो लाब गैया अके आरो बे समावनो माने जेनेबाहाय गितास्रि सिस्टारा मिथियाखै खोमा नकिया आइफन होलायनायाव खोथायावहाय माने जेनेबा गेमस्रिया मा दिमागजों होनदों बे सानदों गितास्रि सिस्टारा सानदों खोमा फर फान हिसाबै जोंबो सानगोन फर फान हिसाबै जेब्ला जों सिंनि खोथाखौ मिथियाबाथाय फान हिसाबै सानगोन स' गितास्रि सिस्टाराबो बेखौनो सानदोंमोन खोमा अके स' बेखौहाय हेट खालामनानै जेबो लाब गैया स' बेसिमल'सै एन्ड आं लास्टलि होननो लुबैयो प्लिज बेखौ बेन खालामस्रा गेमस्रि बायदि मानसि नाङा
Jadi culture-ku bia मोजां फोरोंनो रोंनाय नङा proper speech होनो रोंनाय नङा बियो माबा बान्दे माताराम होनोबालाय माबा नेसनेल एन्थेमखौनो मा लाबलै बेफोरबायदि मानसिखौलाय मा मोजां फोरोंगोन बेलाय सरिथ' बिनायनि एसे मिथिया माबायदिथाय सरि बिगोन ना बिया गोरोन्थिखौ गोदोथ' सरि बिबाय बिबो सेकेन्ड टाइमाव सरियाव मिथिला पाब्लिकआ खोनासङा निमाहा होगोन ना होआ मिथिला आङो स' बेसेनोसै love you all and peace out